हेल' गाइसमोन माबोरै दं नोंथांनि भिडिअ'आव गासिबो बरायनो थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन सिफुं फोरोंनाय आरोना। सोर सोर रोङा नायबानो जाबाय। आंनिबाथ' बांसिनानो रोङा आरोना दानि जुगाव। गोदोनि दिनाव खिन्थु हाजोबोमोन दे गासिबो, खिन्थु दानि जुगाव खम जालांबाय। रोंनाया बांसिन खम आरोना, रोङिया बांसिन। थ' गाइसमोन भिडिअ'खौ नायबानो जाबाय जोबजासे, नङाबा रोंनाय नङा आरोना। भिडिअ'खौ बारा गोबाव खालामा आरोना, खालि बागुरुम्बानिफ्राय जाद नङाब्ला लागोन, जाद नङाब्लानिफ्राय माबा लागोन, थुरिबारिनि जोब्बाथाय ओमफ्राय माबाया दै जिरि जिरिया बेखौ लागोन आरोना। थ' गाइसमोन फार्स्ट टाइम सिफुं सुजेननायाव बार सोनायानो एसे खस्थ', ओमफ्राय सारेगामायानो एसे गोसोआव लानो खस्थ' आरोना। थ' बार सोनाया हाबाबाथाय नै ओरै खालामबानो जाबाय। फार्स्ट टाइम बिदि जागोन आरोना। थ' गाइसमोन बेफोरबायदि जालाबायगोन। बिदि मोनसेल' आवाज जाजेननाय सुग्रोनांगोन आरोना। थ' गाइसमोन बेफोरखौ सुबाय थाबानो जालांगोन। आइडियाथ' मोनखागोन सुबाय थाबा खेबसे नङा खेबसे, नङा होमबा? थ' गाइसमोन नुजोबगोन ना नुजोबाखैथाय? आंना सिगां केमेराया जाया, सारेगामाया फा, दा, सा, रे, गा, फा। थ' ओमफ्राय फानिफ्राय आरो गाहायथिं थांफिननांसिगोन इयाव। गा, रे, सा, दा, बिदि सुखांबाथाय लासै लासै सुग्रोबाय था। बिदि सुबाय था लासै लासै, ओमफ्राय स्पिड लांबाय था आरोना। बेबायदि स्पिड लांबाय था। थ' गाइसमोन बागुरुम्बाया पाननिफ्राय जागायगोन। पा, गा, रे, सा, पा, गा, रे, सा। इयाव खननै थुबा मोजांसिन खोनायो। थ' हेजियाव दा बिदि लाग्रो। थ' बागुरुम्बा है बागुरुम्बा। इयाव खननै। ओरै खेबसे नायबानो जायो। जाद नङाबोला, जाद नङाबोलाया नै सानिफ्राय फैगोन। सा, सानिफ्राय गा, गा, रे, सा, पा, गा, गा, रे। इदि थुग्रोलायना आरोना फार्स्टआव सोलोंनायाव ओरै भाइब्रेसन होलायाबाबो जायो। ओरै थुबानो जायो, इयाव बेखौनो थुबानो जागोन। ओरै जाद नङाबोला, ओमफ्राय दाना थुल नङाबोला दानि रेयाव जोबहैदोंमोन ना, एबार रेनिफ्राय लाफिनदो नै रेनि। इसोर मोननैखौ जोख्लोबनानै रेनिफ्राय लाफिनदो। इबो इजियानो, एखेफ्रामानो जायो। दहायनिया सानिफ्राय फैदोंमोन, एबार इयाव खनसे रेयाव, ओमफ्राय इयाव खननै पायाव, इयाव गायावबो खननै। जाद नङाबोला, जाद नङाब्ला थुल नङाबोला। आं निजेखौ फोरोंनानै नै जाद नङाबोलाया, ओमफ्राय थुल नङाबोला, इयाव खननै, नैयाव
गायाव खननै ओमफ्राय थाबुरुं हमनानै बाननानै लाबोमोनखौ गासिनो इनो जाहैगोन बेयाव ओरै सेलायाबो पास समाव ओरै खेबथाम सुबानो जागोन आरोना खेबसे नङा बाव ओरै आखाइखौ ब्राइब्रेसन होलायाबो जागोन आरोना पास समाव जाबायबो ओमफ्राय थुरि बारिनि लाइदांसिन होननाया इनिफ्राय जागायगोन इयाव खनथाम जायो लोगोफोर गायाव खनथाम दायाव थांबाय थायो दायाव इयाव रेबो जायो दाबो जायो नालाय नै इयो रे इयो दा लासै लासै नायना ला लोगोफोर लासै लासै इयाव खननै दै इयाव खनथाम गायाव ओमफ्राय नै इयाव खननै इयाव खनसे ओरैयाव दाउसिन होननाया नैनिफ्राय जागोन नैनिफ्राय खननै दे गायाव ओरै फिक्सनाबो जागोन आरो दाउसिन ओमफ्राय दाना जोंनि लागोनिलाय होननाया बे इजियानो बिराद इजि बेथ' नै ओरै इबो एखेयानो जाफ्रामो एसेल' बेलेग दायाल' बेलेग जायो आरोना ओमफ्राय बेखौ सुरखौ गोसोआव ला थुरि बारिनिलाय दाउसिन जोंनि लागोआलाय दाउसिन गोसो होसार मोसादेयानो इनिफ्राय फैगोन निनिफ्राय फैगोन दानिफ्राय फैगोन दानि नै लासै लासै नायना ला ओरै दानि पादा मोसादे ओमफ्राय गानायाव फैनाय गापा गारे नै दे सुरखौ गोसोआव ला ओमफ्राय देमनायाथ' ओरै जि बेनिफ्राय दानि फैगोन दाल' दैयो ल' माने नै इयो ल' ओमफ्राय हाया जाहैबाय बिदि सुनाया हाय गोसा सुनाया हाय ओमफ्राय फु सुनाया ल' दानि फैगोन लासै लासै नायना ओमफ्राय दाना सुरखौ गोसोआव ला आङो इसिबां बायदोंना सुथेमनायसिम सुनानै
ओमफ्राय दा नायनायनि उनाव दै जिरि जिरि साम' खिंखिरि लासै लासै बेयाव खननै जायो लासाव नै लासै लासै बिदि खननै रे रे साम' खिंखिरि दानि सना नों जिन्जिरि होननानै सना नों जिन्जिरि होननाया ओरै थिखोनानै फार्स्टनिफ्राय होथेनानै गानिफ्राय लादो ओरैनो लासै लासै नङा बेहाय जिन्जिरि होनदो लासै खेबसे नायनो लाबावदो सुरखौ गोसोआव लादो खेबसे गाइसमोन बावबो नायबाय थाबा रोंगोन जानला मानला सुबा रोंनाय नङा सारेगामा गोसोआव लाग्रो सारेगामा गोसोआव लाग्रोनानै नैयो बा नैयो दा नैबियो सा नैयो रे यो गा बिदि होननानै गोसोआव लाग्रोनांगोन अब्लासो जेनेबा गोसोआव फैगोन आरोना थाब थाबनो जेनेबा बागुरुम्बा बा गा गा रे ओरै होनबाना बा गा गा रे होनना मिथिनाय लोगो लोगोनो नोङो मा खालामनो हागोन होनबाना आखायाथ' मिथिखाबाय नालाय आखाया ओमफ्राय पा पा गा गा रे है बागुरुम्बा आरामसे जाबाय आरोना पा गा गा रे सा पा पा गा गा रे सा थ' गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो साबसक्राइब खालामना लादो आरोना आङो नेक्स्ट भिडिअआव बागुरुम्बाया बयनिफ्राय होजिसिन नालाय आंखौ फार्स्ट टाइम फोरोंग्रोनाय जाबाय आरोना बागुरुम्बाया एसे होजिसिन थ' बेखिनिखौ सोलोंग्रोदो आरोना थ' गाइसमोन नायनानै लासै लासै सोलोंबानो रोंगोन आरोना थ' गाइसमोन भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय टाटा